दिनै भारतनि उदांस्रि सान, बेनिखायनो जों गामिनि रायजो राजा गथ' गथाय ज' जानानै बे उदांस्रि सानखौ फालिदों। आरो नैबे बिथाङा भारतनिफ्राय इंराजफोरखौ बोरै खिबु जोनानै होखारहरदोंमोन रायजोफोरनो फोरमायदों। आरो नै गथ' गथाय आरो रायजो राजाफोरा खोनासंदों। दानिया फिरफिलाखौ बिरहोनानै भारत उदांस्रि मेथाइखौ रोजाबो। नै बिसोरो मेथाइखौ गोसोआव गैयानो, बेनिखायनो खुगाखौ सेमावाखै। दानिया भारत उदांस्रिनि जै होयो। भारत माता की जय। दानिया मोनजासिगोन बुट साना। रानग्रा फालायाव गोलैयाखैबाबो बिथाङा बाल्थिंखौ ब्रा ब्रा सेख'नानै रानो। माने एसेल' राननानै आग्लायनायखौ गाव न'आव एवना जाहैगोन होनना बुङो। उफाय गैया, बिदिनो गरफा गरफाल' जानांबाय। 15 आगस्तखौ मा होनना मिथियो नोंथाङा? आं मिथिया। दानिया होबाय गथ'फोरनि खारनाय बादायलायनाय। बिसोरनि ग्रुपआव नैबे फार्स्ट प्राइज आरो नैबे सेकेन्ड प्राइज। आरो दानिया हिन्जावसा गथ'फोरनि खारनाय बादायलायनाय। बिसोरनियाव बे फार्स्ट आरो बे सेकेन्ड। दानि ग्रुपआ आरो सिख्लाफोर गोसथोनो रोंहांनाय। बिसोरनियावबो नैबे फार्स्ट नैबे सेकेन्ड। दानिया फाला जोंनि फुटबल गेलेनाय बोराय फारसेस सेंग्रा। जायनो बे खेलायाव देरहानो हायो बिथांमोनानो मोनजागोन बोरमा बेदर। नै दखानबो गंसे होफैलायदों। बेयावबो होंगो दोंगो मानसिफोरा जासोलायदों। दानिया गेलेगासिनो फुटबल बोराय फारसेस सेंग्रा। बे बारावबो बोरायफोरा गल 4 गल सोनानै देरहानो हाबाय। जै बोरायफोर देरहानायनि जै। नागिरदों बोराय सेंग्रा दिरुं बोलायनाय। बे फालायावबो बोरायफोरा देरहाबाय। जै बोरायफोर देरहानायनि। आरो नै दायो सिख्ला आरो बुरैफोरनि दिरुं बोलायनायमोन। बेयाव सिख्लाफोरा देरहानो हादों।